साफ्रोमनिसिमबो बरायग्रोनानै लाबाय। दिनैहाय जानुवारिनि 28 खालारा ओमफ्राय मोनसे भिडिअ लाबोनो थाखाय गोसो जादों। फुंबिलि समावहायनो बांद्राय फुंनाय नंले आरोखि, मथा मथि दायो माने 8थासो जाबाय आरो। ओमफ्राय आङो नैबे गोदोनानि माबाखौहाय काभारखौहाय मानो लानाय जादों होननानै बुङोब्ला आं मोनसे ओरैबायदि खस्थ' मोनबाय गुजुनायजों, माने फुं समावहायनो ओंखारनो, ओमफ्राय बेफोरबायदि माने गुसु बेबायदि माने खुवा खुनायनि गेजेरजों थान्दा जानानैहाय बसिनानैहाय बेफोरबायदि माने गुजुनानै आं खस्थ' मोनदों। अब्लाबो माने भिडिअ लाबोनो थाखाय गोसो जाबाय लोगोफोर। अब्ला लोगोफोर नायलांदो दिनैनि माने थामाम बेफोरबायदि माने भिडिअखौ नोंथांमोना नायदो, ओमफ्राय अननानैहाय साबस्क्राइब खालामना होदो, जाहाथे माने गोदान गोदान भिडिअफोर लाबोनो हायो लोगोफोर। दायो लोगोफोर मोनसे बर' हारिनि गेजेरावहाय सोलोंथाइ बिदायाव मोनसे जेंना जालायबायना, जेंना जाबाय। दानि गोदान शिक्षा जे सोलोंथाइ बिदायावहाय मोनसे जेंना जानानैहाय फैबावलायबाय आरो। बेनो जाहैबाय माने माखासे थाखोसेनिफ्राय लानानैहाय बेफोरबायदि माने गोदान गोदान सोदोब, गोदान गोदान राव, बेफोरबायदि माने फोरोंनाय, गोरलैफोरखौहाय फोरोंनाय माखासे लेसनफ्रा बेफोरबायदि माने बानायजानाय जाहैबाय आरो, बानायजाबाय। बेफोरबायदि माने शिक्षाफ्राव दायो माने गोदान गोदान दानि जुगनि गोदान गोदान देरबोनाय उन्दै गथ' साफ्रोमबो दिनैहाय जोनोम जाजेननायनिफ्राय लानानैहाय बेबायदि माने बोसोरब्रै 4 इयार्स जायोब्ला दिनैहाय माने स्कुलावहाय गोरलैफोरखौहाय सोजेनो। ओमफ्राय बेफोरबायदि माने फोरोंनो थाखायहाय उन्दै गथ'फोरखौहाय गाव गावनि फिसाफोरखौ स्कुलावहाय लाङो आरो। ओमफ्राय फोरोंजेननाय समावहाय बेफोरबायदि माने गोदान लेखा बा गोदान राव बेफोरखौ दिनैहाय माने उन्दै गथ'फ्रा सोलोंनो मोनसिगोन आरोखि। गोदोनि आदबा दस्रामोन, फोरोंनायनि आदबा। दानि जि माने फोरोंनायनि माखासे नेमखान्थि बा राव, बे बर' रावनि गेजेरावहायबो दिनै माने डिफारेन्स जानो थांगासिनो दं आरोखि। जेरैहाय थाइजौखौ आइ बेफोरबायदि माने फोरोंनांसिगोन आरोखि फोरोंगिरिफ्रा स्कुलावहाय गाव गावनि स्टुडेन्टफोरखौहाय, गाव गावनि फरायसाफोरखौहाय फोरोंगिरिफ्रा गाव गावनि स्कुलावहाय उन्दै गथ'फोरखौ, फरायसाफोरनो फोरोंनांसिगोन आरो। जेरै थाइजौखौहाय आइ, ओमफ्राय हाथरखिखौ थगरनो, ओमफ्रायो दाउब'खौहाय मा होनो, दाउब'खौ बरफआथ' बरफ दंखायो जोंनि गेजेरावहाय माखासे बेबायदि माने गुसु बेफोरबायदि बारजों आरो दैजों मोनसे सौग्रावलायनानै मोनसे जेरैहाय माने थान्दा बरफ बानायो। ओमफ्राय जेरैहाय माने गोजौजों बेफोरबायदि बार आरो दैफोरजोंहाय सौग्रावनानै अख्राङावहाय जेरै माने अन्थाइ गोग्लैयो बरफ, बेसो बरफ आरो। खिन्थु बे दाउब'आथ' बे बरफ, बेखौहाय माने मख'योब्ला दानि गोदान गोदान देरबोनाय मानसिफ्रा ओरैबायदि माने दानि जुगनि मानसिजों ओमफ्राय फुराना रोंबोखानाय सोलोंबोखानानै थानाय मानसिफोरजों गोरोबनाय नंलिया आरोखि। डिफारेन्स जासिगोन, गावजों गावनो बुजिलायनो हानाय नंलिया आरो, बेफोरबायदि आरोखि स्टेजआ ना। आरोबाव दा ओंखाम संग्रा न'खौ मा होनो, पइसिं। ओंखाम संग्रा न'खौहाय मथा मथि माने पइसिं होननानै बुङो। ओमफ्राय सिगांनि समावहाय बुङोमोन जाहैबाय, जों सोलोंबोनो मोननाया माने ओंखाम संग्रा न'खौहाय ओंखामसालि होननानै बुङोमोन आरो। ओमफ्राय दायो माने उन्दै गथ'फ्रा, दानि जुगनि मानसिफ्रा, गोदान देरबोनाय मानसिफ्रा मथा मथि ओंखाम संग्रा न'खौहाय दायो माने पइसिंसो होननानैहाय बिसोर माने सोलोंनानै मोननाय जासिगोन आरो। दायो जोंनि बे बर'नि गेजेराव मा जाखो बुंस'नो हादिया आरोखि लोगोफोर। बे उल्था फाल्था माने गावजों गाव माने बुजिलायनो हायि बेफोरबायदि माने
संस्कृत रावफोर बायदिसो जाबाय आरोखि संस्कृत रावखौथ' माने मथा-मथि गुबुना बुंला जों बुजिनाय नङाना जायफ्रानाखि कर्स लादों बिसोरसो माने संस्कृत रावखौ बुजिगोन खिन्थु बे रावा संस्कृत बायदिसो जानाय बायदि मोनबाय आरोखि आङो बेफोरबायदि आरोखि ओमफ्रायसो बिदिब्ला थेंक इउसो भिडिअखौ जोबजासे नायलांदो होमबासो नोंसोरा बुजिगोन आरो ओमफ्राय माखासे होखानाय जि भिडिअ क्लिपखौ नोंथांमोना नायनानैहाय बुजिनो हागोन आरो थेंक इउसै हामबायसै दा बिजाबखौ दिनै आरो बेखौ फिननि दे गासैबो दिहुनबाय ना दिहुनना लालाय नोंसोरनि बिजाबखौ आं दिनै नायफामनि दे नैबेयो गोरोबहोनो होदों थाइजौ आरो थालिर नैबेखौ मा होनना बुंदों सावगारिनि मुंजों रिंसारथिजों गोरोबनाय सावगारिखौ गोरोबहोनि फै दा गोरोबहोबाय ना नोंसोरो बलदों थालिरदों रिंसारथियाथ' गोरोबाखै आरो बियो खुरैजों साथादों गोरोबहोबाय खानजंदों नाजों बासदों आरो दाउदैदों बेथ' रिंसारथिया गोरोबाखै बे असमिया रावावबा गोरोबगौमोनदां बल कल बाति साति फनि कनि बास मास बिदि जागौमोन आरो ना दाथ' मा बुंनो दाथ' बेखौ माबायदि सोलायगोन मासोमालागै लिरिखौनो सोलाय नै बिलाय पइसिं न'आव बाहायजानाय बेसादफोराव बेंखन हो पइसिं माने मालाय मिथियोना माखौ बुङो ओंखाम इसिं बा ओंखाम संग्रा न' पइसिं बे गोदान सोदोब दै नोंसोरो दाखालि आं फोरोंदोंमोन ना पइसिं माने ओंखाम संग्रा न' पइसिं होननानै बुङो बेखौ पइसिं नोंसोरबो गोदान खोनादोंना बे सोदोबखौ दिनैनिफ्राय ओंखाम संग्रा न'खौ पइसिं होननानै खोन्थादे नै बेखौ गोरोबहोआखै माथो नोंनिया गोरोबहोबाय नोंनियाबो गोरोबहोबायना नोंनियालाय नोंनियाबो गोरोबहोआखै गोरोबहो नोंनिया गोरोबहोबाय माबायदि गोरोबनाय दंखायो जोंहा बल आरो बरफ बल दं आरो बरफ दं दा सावगारि नायनांगोन नोंसोरो बेयो बलनि सावगारि आरो बेयो मानि सावगारि दाउ बे दाउखौ मा होनना बुङोलै बरफ जों ओरैनो गामियाव मा होनना बुङो दाउब'नि नामा बरफसो दै बेखौ जोंहा गिदिर जोंहा आफादफोर दङ नङाना बिजाब लिरगिरिफोर आरो बेबायदि डक्टरेट लानायफोर दङ नोंसोरबो देनां लाहैथां दै बिसोरो बेखौ दाउब'खौ दिनैनिफ्राय बर' रावाव बरफ होननानै बुङो मा बुङो बरफ होननानै बुङो दाउब'खौ दै आरो बेनिफ्राय बेखौ गोरोबहोदो दै नोंनियाबो गोरोबहो कमला कलम कवाखौदों बरफ खरम आरो खदाल बिदिनो बल आरो बरफ बेयो गोरोबदोंना बेखौ गोरोबनाय होखादों होमबा सावगारिखौ नायनानै गोरोबहोग्रो हांखोखौथ' जथायनो हायाखै नोंसोरो आं लासै लासै फोरोंलांगोन दासो नोंसोरो फरायसालियाव फैजेनदो दे मात्र बेखौल' गोसोआव लाखिदो बै नुनाय दाउब'खौ बर' रावाव मा बुङो बरफ बुङो दे आरो बेबायदि नाम सोलायनाय नोंसोरनि न'नि रावजों आरो फरायसालिनि रावजों गोरोबै जानो हागौ बर' रावाव नै बेखौ नाय बेयो मा फिथाइ नै बेयो आइखौ जोंनि मा होनना बुङो बर' रावाव थाइजौ दायो जोङो फरायसालि रावाव मा नांगोन गोदान बर' रावा आइ होनना बुंना बुङा आइ आफा माने आफा न बेदिनो आरो बेयो मा जालायखो अखमिया हांखोसो बे अखमिया हांखोखौ आं नोंसोरनो फोरोङाखै मात्र बेखौल' गोसोआव लाखि दिनैनिफ्राय थाइजौखौ मा होननानै बुङो आइ होननानै बुङो जोंनि गोदानै दुस्थ' खालामनाङा गोदानै लिरजानाय बर' राव बियो दै बेखौ मालाय बर' थुनलाइ आफाद बर' फरायसा आफाद नाम खोनादोंना नोंसोरो बिसोर मालाय गोदानै थाइजौखौ आइ नाम होबाय बर' राव दै दिनैनिफ्राय थाइजौ नुबोला मा बुङो नोंसोरो नै थाइजौ नुबोला बेयो मा आइ दै आरो बेबायदि बर' राव जोंहा सोलोंनो गोनां दङ ना नै बेखौबा मा बुङो थ' होदो थ'खौबा मा बुंगोन थेमा होननासो बुंगोन जोंथ' बथल होननासो बुङो न आच्छा बेयो जालांबाय थागोन जों हांखो सोलोंलांबाय थागोन
Deh, matro bororo mama dengan ini bika ma bunga bika. Roina, ini neba jeng zai klong na bunga no. Zai klong bunga, ara Okomiya Ramdini bunga, Inggrisnya mana bunga? Rainbow. Boro mana bunga? Roina nani bunga deh. Gesau lagi deh. Jeng Taijau na bunga tanai ke ma bunga boro? Ai nani bunga. Biba masak ke mai, mom, motor, mansi, mei, yo malib deh. Di situ tuh kalau saugari naik mung lirni pei. Gatu dia ma bedi jagen, jeng sesama jake. Nan lirgiria se gereng jake. Halang, kurang na arwi di gobang dengan sananggo ha. Ang naik lang betani, menbalak ketiga Ini bika ma bunga, bika. Hatur kina bunga. Dini ni prai bororo, bini nama hatur kinwa. Togor. Gue sota bena ada kali gue pering menang. Togor. Tamane saugari tala, togor, topola, turmus. Turmus gaya ini gaya? Misra? Gaya. Bor, no gaya ini. Nih, hatur ki kemana bunga dini ni prai bororo? Togor. Deh, togor na bunga. Atur kita. Miki mana? Misal ko sok kagan. Gadan sa dapur ka. Be, dai klong ko mana bunga boro? Ma bunga, ne. Enjor. Ne be enjor sa ka ma bunga. Insara? Now, no. Ningni na bunga dai, ningni. Enjor sa ka dai ko sok laki dai. Ara ne be di put tanai ka enjor na bunga. Nebidi saugari thane ke album na bunga Raboni, nebidi hinjau sani saugari thabatai na bunga, ar nebidi damgra dhotora ba jengya serja dengna, beke imbu nani bunga, imbu badi ni na serja ka.